रायजोनि आइजोफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव रादाब। अरुणोदय मुलाम्फागिरि एबा अरुणोदयनि थाखाय आरज खालामनाय साफ्रोमबो आइजोफोरनि थाखाय बे रादाबा नंगौ। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अरुणोदय बिथांखिनि सायाव मोनसे गिदिर मुलाम्फा फोसावदों। 15 डिसेम्बरनिफ्राय 28 डिसेम्बरसिम मोनफ्रोमबो जायगायावनो खुंफुंनाय जागोन गाव सभा। बे गाव सभायाव साफ्रोमबो आइजोफोरानो नुजाथिनांगोन आरो साफ्रोमबो आइजोफोरानो अरुणोदय बिथांखिनि थाखाय गाव गावनि मुंखौ थिसननांगोन। जाय आइजोफोरा दासिमबो अरुणोदय बिथांखिखौ मोननो हायाखै एबा आरज खालामाखै अब्ला बे गाव सभा मेलाव नुजाथिनानै मुं थिसनोब्ला अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। जुदि नोंथाङा गाव सभायाव नुजाथियाब्ला एबा अरुणोदय बिथांखिनि थाखाय मुं थिसनाब्ला नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फाखौ खोमानानै लागोन एबा नोंथाङा अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों सरकारा होनाय रांखौ मोननाय नङा। मख'नो गोनांदि जायफोर मुलाम्फागिरिफोरा सिगांनिफ्रायनो अरुणोदय बिथांखिखौ मोनबोगासिनो दङ बिसोरबो गाव सभायाव नुजाथिहैनानै अरुणोदय बिथांखिनि थाखाय गोदानै मुं थिसननांगोन। बे गोनांथार बाथ्राखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सरलपारायाव जानाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानाय समाव बुंथिदों आरो साफ्रोमबो मुलाम्फागिरि आइजोफोरखौ अरुणोदय बिथांखिनि थाखाय गोदानै मुं थिसननो खावलायदों।